बे समाव बिटिआरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरआव फिन जाफिनसिगोन मोनबा जिल्लाफोर। दासान्दि थाखानाय मोनब्रै जिल्लाफोरखौ लाफानानै आरोबाव गुबुन मोनसे जिल्लाखौ बिटिआरआव जिल्ला हिसाबै मर्यादा होसिगोन। नंगौ, बे समाव बिटिआरनि थाखाय मोनसे जोबोरै गोजोनथाव खौरां। बिटिआरआव तामुलपुरखौ फिन गोदान जिल्ला हिसाबै मर्यादा होफिननो थांखि लाबाय। तामुलपुरजों लोगोसे बिश्वनाथ, बजालि, हजाइखौ फिन जिल्ला हिसाबै मर्यादा होफिननो थांखि लाबाय आसाम सरकारा। फैगौ 15 आगस्टआव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुरजों लोगोसे माखासे जिल्लाफोरखौबो गोदान जिल्ला हिसाबै मर्यादा होनायनि बाथ्राखौ फोसावनो हागौ। मख'नो गोनांदि आसाम सरकारा थांनाय माखासे दाननि सिगाङाव तामुलपुरनि जिल्ला मर्यादाखौ बोखारनाय जादोंमोन। नाथाय फैगौ बावैसो साननि गेजेरावनो बिटिआरनि सिङाव तामुलपुरखौ गोदान जिल्ला हिसाबै मर्यादा होफिननो हासिगौ। थारैनो तामुलपुरखौ लानानै बिटिआरआव फैबाय थानाय समाव मोनबा जिल्लाफोर जागोना बर'फोरनि मोनसे मोजांनि इसारा। गुबुन फारसेथिं फैगौ 15 आगस्टनि सिगां समस्ति दाफामनाय जोबथा फारिलाइयाबो ओंखारनो हागौ होननानै सुलुङा फोरमायदों। गोजोनथाव खौरां। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्टनिफ्राय 15 आगस्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनान्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।